सिमाङा आंनि गेदेरथारमोन। साननाया आंनि जोबोर गिदिरमोन। नुनाय सिमाङा आंनि IAS IPS जानायनिमोन। सिमाङा आंनि डक्टर इन्जिनियारिं जानायनिमोन। साननाया आंनि जोबोर गिदिरमोन। नाथाय ससे लामानि बारमोदाया आंनि सिमांखौ आन्दाय होबाय। साननायखौ आंनि फैमाल खालामबाय। आंनि मेगनावनो हारिया दिनै नासयजानाय, सोबख'जानाय, गादब जानायखौ आंनि गोसोआ दिनै दासिमबो दलरै सहायनानै थानो हायै बादि जाबाय। आं गासैखौबो गावनि सिमांखौ दोनथ'जोबनानै दिनै हारिखौ रैखाथि होनो आगान सुरबाय। सिमाङा दा आंनि हारि सिबिनाय जाबाय। साननाया दा आंनि हारिखौ रैखाथि होनाय जाबाय। गोबां दुखु खस्थ'आ आंखौ गादबनानै दोननो हायाखैमोन। नाथाय दिनै गांनाय उखैनायखौ बावगारनानैब्लाबो थायो जों मिनि रंजायै। गोबाव सम हारिनि सुथुरफोरजों जुजियै देरहासार मिजिंखौ जों रोमै नुहुरनाय बादि मोनबायमोन। नाथाय दिनै हनै सुथुरा जोंनि लोरबांथिखौ नुहुरनानै जोंखौ खौसेथि गैयैखौ नुनानै फाव फान्दायबाय। जोंनि हारिनिनो माखासे लोरबां दैदेनगिरिफोरखौ गोदै लादु जाहोनानै दिनै हारिनि जोहोलाव दावहारुफोरखौ जेरावबो थानो जायगा गैयै खालामनो हमबाय। हारिया दिनै थुथुरनि खैसाराव गोग्लैनानै गावनि हारिनिनो दावहारु जोहोलावजोफोरखौ साबजायै जाजोब्बाय। सिमाङा जोंनि लामा गोथेनांबाय। साननाया जोंनि आद्रा जाबाय। हारिनि अलखद समाव सोर गसंथेबावगोन?